Oke, खुलुमबाय बे समाव जोङो दङ सानजा बाक्सानि बगामाटी बे भुटान सेरफांनि गोथार बाथौ थानसालियाव बे गोथार बाथौ थानसालिखौ रायजो सभानि एमपि मानगोनां बिश्वजित दैमारिनि अनसुंथायावहाय दिनै बिथाङानो गाव बेखेवना होलांबाय दिनैनि हाबाफारि मेहेरगोनां हाबाफारिनि गेजेराव बे समावहाय जों बे हाबाफारियाव दंफैयो दुलाराय बाथौ गुप्तनि मानगोनां आफादगिरि जों आफादगिरिनियाव जोंनि बाथौ बिमुसा जानाय मोनसे रादाब लानो नागिरदों गिबियावनो जोंनि केमेरा पार्सन दिनेश बसुमतारीखौ गासैबो हाबाफारिखौ दिन्थिफुंनो थाखाय आं दिनेश बसुमतारी खावलायबाय जिहेतुके दिनैनि बे हाबाफारिखौ रायजो सभानि एमपि बिश्वजित दैमारी सारा गावनि अनसुंथाइनिफ्राय बेबायदि मोनसे मेहेरगोनां बगापानियावहाय बाथौ थानसालि लुफानानै होबाय आरो बिथाङा बेखेवबाय बे बेलायाव नोंथाङा दुलाराय बाथौ गौथुम आफादनि आफादगिरि जानानै माबायदि रायजो राजानिसिम खौरां हरनो नागिरदों गिबि आंनि खुलुमनाय सिबिनायखौ जासिग्रोबाय मिडिया पार्सन्स नोंथांमोननिसिम दिनैहाय बे सानजा बाक्सा जिल्लानि जा बगामाटी नैबे मोनसे पिकनिक स्पट दा बेवहाय बिथाङा आंखौबो खावलायहरदों जे आफादगिरि हिसाबै नोंथाङा एसेब्लाबो नैबे आंनि जा निजा बबियाखै एसे खालामनाय एसे रांखावरि गारनानै बाथौनि थानसालि आरो बेयाव मोनसे जोंहा मोनसिं बोराइनि मुसुखा बेखेवनाय जागोन बेयाव एसे नुजाफैनो हायोब्ला मोजां दा बेबायदिनो आङो दिनै नुजाफैदों आं नुजानानै जा बेयावहाय नुबाय मोनसे खोब मेहेरगोनां मोनसे समायना बेखेवनाय हाबाफारिजों लोगोसे गेवलां मेलबो लादों जोंनि दुलाराय बाथौ गौथुमनि दैदेनगिरि बिबानगिरिफोरखौबो लेंहरनायजों लोगोसे गुबुन आसाम सरकारनि अफिसियेल्स डिसि एसपि आरो जा बिटिसिनि माखासे सरकारनि जा एमएलए बिथांमोनजों लोगोसे इएम एमसिएलए बिथांमोनहाबो नुजाफैदों बेयाव बिराद लैहोर खोब मोजां जादों दा बेयाव आं फैनानै नुबाय मा जाहा बेयाव जोंनिनो बाथौनिनो मोनसे गिबि नेरसोन जिथु सिबिनाय थावनि थानसालि बेखौ बिथाङा बेयाव एकदम माने निगाजिखै बेयाव गायसनबाय खोब मोजां जादों आरो बिनि खरसावहाय जोंहा मोनसिं बोराइनि जा मुसुखा नैबे दङ खोब माने मोजां जादों बे मोनसे माने खोब मेहेरगोनां जादों बर'नि जा माने सावगारि बे मोजां रोखोमै देरहोदों आरो बेखौ खालामदों थिग बगामाटीनि माने पिकनिक स्पट जायगायावहाय दा बेखौ ओरैबायदि जोङो बुंनो हायो जे बेयावहाय माने बर'फ्रा बे आसपास जिहेतु दंखायो बेयाव बर'फोरनिनो मोनसे बे जायगाखा बे हिसाबै बर'फ्रा बेयाव सानफ्रामबो खुलुमनाय सिबिनाया सोलिखागोन बेनि अनगायैबो आसामनि गुबुन जायगानिफ्राय बेवहाय फैनानै बेवहाय बिथांमोनहा पिकनिक जानायजों लोगोसे जेब्लानो बे जायगाखौ बिथांमोनहा गिदिंगोन सोरगिदिं अब्ला नुगोन जे बियो मा जायगा बे मा बुस्थु मा बेसाद बेखौ नुयोब्ला बिथांमोनहा हाबनानै नायोब्ला नुगोन जे बेथ' माथो बर'नि मोनसे सिबिजाथाव बाथौ थानसालि बियो दा बेवहाय बिथांमोनहा निस्सय खुलुमनो मोनसे लुगैगोन आरो बेवहाय खाथियाव दै दं गावसोरखौ जाला लोंला खालामब्लाबो बेयाव गोथार खालामनो थाखाय आथिं आखाइ सुनानै बिथांमोनहा बेयाव हाबनानै सिबिगोन खुलुमगोन आरो बेयाव गोजौआव नुगोन जे मोनसे मा होनो जोंहा मोनसिं बोराइनि जोंहा सावगारि दं दा बेखौबो बिथांमोनहा मिथिनो लुगैगोन जे मोनसिं बोराइ दा सोंगोन बिथांमोनहा जे मोनसिं बोराइया सोर मा अब्ला जोंनि सिबियारिफ्रा खमसे खम बे बाथ्राखौ बुंनो हागोन जे बियो बर'नि गिबि धोरोमनि सान्थौ थाथौनि गिबि मिथिग्रा माने बर'नि आसार खान्थि नेमखान्थिखौ फोरोंग्रा मोनसिं बोराइ बिनि गेजेरजोंनो माने बाथौआ दा बर'नि गेजेराव परम्परा सोलिबोनायजों लोगोसे गुवारनिफ्राय गुवार जालांदों नैबेखौ जोङो माने जोबोद गोजोननाय मोन्दों दि बेयाव फैनाय बर'नि अनगायैबो बायदिसिना रोखोमनि धोरोमारिफ्रा खमसे खम फैनानै बर'नि मोनसे धोरोम आंगो धोरोम माबादि सिबियो माबादि खालामो खुलुमनाय नेम आसार खान्थिखौ मिथिनायजों लोगोसे एसेबाबो मिथिनो मोनगोन जे बाथौ थानसालि बे सोदोबखौ बिथांमोनहा मिन्थिगोन बाथौ थानसालि आरो बिनि गेजेरजों बर'फ्रा खुलुमो गावनि धोरोम आसार खान्थिखौ बिनि गेजेरजोंनो बिथांमोनहा माने गोदोनिफ्राय परम्परा लाबोबाय थादों आनिफ्राय खमसे खम बर'जों लोगोसे गुबुन जाति धर्म बर्णनि बेखे बेयाव जेसेबां मानसि फैदों बियो
एसेबाबो बेयाव खुलुमनाय राहाखौ बेयाव मोनगोन आरो बेनि गेजेरजों जेरावबो गोसारगोन जे बगामाथि जायगायावबो बर'नि मोनसे गिदिर